बायोहेना जिंदाबाद बायोहेना जिंदाबाद नौहेना जिंदाबाद जोंहा प्रत्येक मासनिनो जोबथा रबिबाराव मन की बात जायो बे मन की बातनिजों लोब्बा लाखिनानै दिनै जोंहा तिरंगा जात्रा अर्थात जोङो इन्डियान आर्मी इन्डियान नेभि बिदिनो जोंनि जे नौसेना बिथांमोनखौ जोङो धन्यबाद होनो थाखाय मोनसे गिदिर प्रग्राम लाफानाय जादों आरो बे प्रग्रामाव दिनै जोंहा नैबे जोंनि जमदुवार मण्डलनि सिङाव थानाय श्रीरामपुर 12 नम्बर बुथआव जोङो गिदिर मोनसे प्रग्राम लानाय जादों जाय प्रग्रामाव दिनै जोंनि सावथालि समाजा लोब लोब ओंखारनानै बे दिनैनि बे अभिनन्दन अर्थात गोजोननाय बा इन्डियान आर्मी एबा नेभिखौ जोङो जे दिनैहाय बिथांमोनखौ जे जों अभिनन्दन खालामदों बे अभिनन्दन खालामनायाव सदस्फुर्तभाबै ओंखारबोनानै जोंखौ जे सहाय खालामदों बा बिथांमोना जे इन्डियान आर्मी एबा एयारफोर्स बिथांमोनखौ जोबोद मोजाङै मोनसे बरायनाय हाबाफारि लादों जिहेतुके जोंनि पेहेलगामाव जानाय घटनाखौ लानानै जे जोंनि बे बिराद मोनसे गिख्रांथाव जे हाबाफारि लादोंमोन जोंनि पाकिस्तानी उग्रबादिफ्रा भारतबर्षनि जोंनि हिन्दु महिलाफोरनि सायाव जे जोंखौ आक्रमण खालामदोंमोन जे बिथांमोना अपारेशन सिन्दुर नाम होनानै भारतबर्षआ जे गिख्रांथाव मोनसे जोंनि भारतबर्षआ बिसोरखौ जे मोनसे उत्तर होदोंमोन बे उत्तर होनायाव जोंनि भारतबर्षनि गासैबो जवान सेनाफ्रा देरहासार जादोंमोन आरो बे देरहासारनायाव जोंनि बे गासैबो अंशग्रहण लानानै बा दिनै बेयाव जों लोब्बा लाफानानै बिथांमोना जोंखौ मोनसे जोबोद मोजां गोजोननाय बावदों आरो जों सानदों अमित शाह बिथांमोनखौ जों गोजोन होदों अमित शाह बिथांमोनखौ जों थेंक्स होदों जे भारतबर्षखौ बासायनानै लाखिनायाव बिथांमोननि गिदिर अबदान दं आरो फैगौ समाव जों गासिबो रायजो राजाफ्रा खौसे जानानै जोंनि बे भारतबर्षखौ बासायनायाव जों लोब लोब ओंखारनांगौ आरो रायजो राजाफ्रा बुंदों जे बेबायदि जुदि जोंनि भारतबर्षआव जुदि गोरानिफ्राय गोरा जालांनो हमोब्ला निश्चय जोंनि भारतबर्षआ बिश्वगुरु जानो हागोन होननानै बिथांमोना बुंदों। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय फरायसाफोरनो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि इउएन एकाडेमिया रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लायनिफ्राय एचएस फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखो एबा एचएस फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।